मोजां सोंथि जादों सोंनाया। एक्चुअली राजनितिकनि बेलायावसो नालाय जों बर'नि गेजेराव एक्चुअली दा ससमाखौबा जौ लोंदों होनो मानसिफ्रा जेरावबो मोननै पार्टि दं जेरैबायदि BPF आरो UPPL बिथांमोनखौ आं बेखौल' लुबैयो नों UPPL आं BPF नों माबा BJP आं कंग्रेस एक्चुअली बे जानो नाङा व्यक्ति हिसाबै नोङो हमनानै ला BPF खौनो नों मोजां मोनो सापर्टार एकदम थैथां BPF आं थैथांनो माबा कंग्रेसनो मानो हो बेफोरखौ जों पलिटिक्सखौ जालदाब दोननानै जों मालाबा ओरैबायदिखौ लुबैयो आङो पलिटिशियान लिडारफोरखौ दहायबो रायलायखादों आङो माने ज'यै रायलायजानोखौ लुबैयो जों पलिटिक्सखौ आलादा चेप्टार होननानै बा आलादा माबा मोनसे चेप्टार होनना सानना लाना जों बेलेग साइडआव दोनथ'नानै जोङो सोरबा BPF नि खोथाखौ लाफानो जे आदा माब्रै दं बा फंबाय माब्रै दं खबर सबर ना बेफोरबायदि मोनसे डिनार खालामलायनायखौ जोंनि बर'नि गेजेराव मालाबाबो नुवा खिन्थु जों अखमियानि BJP कंग्रेस बिथांमोनखौ मालाबा माने बिसोरखौ आलादा बेफोरबायदिखौ नुवा बिसोर ज' थांलायो बहाबा पार्टिया आलादा सेक्टर बा पलिटिक्सआ आलादा मोनसे माबा साननानै बिसोरो पलिटिक्सआवनो हमथाबना थाबाय थानाय बेखौ नुनो मोना खिन्थु जोंनियावहाय मा एकदम नों BPF बा आं UPPL आंनि दखान होदों नों हाबफैथारा बे आबै आबौनिफ्रायसो फैनाय ना मासो आं बेखौ लुबैयाखै आरोखि मोनसेल' पार्टि थायोब्ला आं गोरोन्थि मावनायखौ नों नुनाय नङा नङा नों जुदि नों BPF UPPLआबो थाथों BPF आबो थाथों आं मोननैखौबो थाजानो लुबैदों अब्लासो दिनैहाय BPF नि माखासे कारापसन बा BPF नि माखासे गोरोन्थि मावनाय UPPLआसो नुगोन ना नुवा दिनै UPPL खौ मैया दाखालि रिसेन्टलि जोंनिया चिफ एक्स माने चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों 600 कौटि ना बेसेबांबा कौटिनि केलेंकारिखौ बिथाङा बुरखांजेननानै होबाय नंगौना नङा होनबा दिनैहाय UPPLआनो थाबाय थानाय मोनबा रावबो नुनाय नङामोन ओंखायनो थानांगौ आरोखि खिन्थु नांलाय खमलाय जोंनिया बेनो जे सोरबा बिराद गाज्रि मुं मख'यो आं बेखौ मोजां मोना आं बिदिखौ मोजां मोना खारन मुं मख'नाया मा मोनसे ओरैबायदि गेजेराव बिराद गाज्रि जानानै थांदों जायफोर दैदेनगिरिफोर माने हयथ'बा बिहा सोरबा सासे न'खराव फिसाज्ला बा फिसाज्लायानो थाजोब्बाय फिसाज्लानि मुंखौ लानानै बिराद लेथ्रा बुंनाय बेफोरबायदि खेथ्रआव गाज्रि जादों आरोखि बर'फोरनि गेजेराव नुनोबो मोनदों जादोंबो बुंदोंबो ओंखायनो बै जाय सुबुं बुंग्रा बुंनायनि सिगां आं बिदि बुंनो नागिरदोंमोन बुं नाथाय रेकर्ड खालामैनि सिगां बुंनाया मोजां आरोखि एसे स्टाडि खालामनानै बुङोब्ला माखासे मेलेमजिबिफ्रा बुंदों आरो साफा सानै माने दैदेनगिरिफ्रा बै समाव UPPL आरो BPF खौ बर' हारिनि गेजेराव सावरायलायनानैसो मोननै दोलोखौ बानायदों जुदि बर' हारिया बै समाव मोनसेल' जुदि BPF खौल' बानायोमोनबा माखासे दोलोजों जुदि बर' हारिया गुबुन हारिजों जुदि इलेक्सन गेलेनो गोनां जायोबा अब्ला बर' हारिया BTR नि सिङाव बा BTC नि सिङाव इलेक्सन गुबुन हारिजों गेलेनो गोनां जायोबा बर'फोरनि माखासे पावारा बायफ्लेलांगोन माने जिर' जाहैगोन बिनि थाखायनो माखासे बर'फ्रा मोननै पार्टि जानानै बेबायदि माखासेखौ खालामनो गोनां जादों होननानै माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों आरो बै समनि जेब्ला BTC एकर्ड जानायनि उनाव बेफोरबायदिखौ माने सावरायलायनानैसो बेफोरखौ दाफुंनाय जादों दा माखासे रायजो राजाफ्रा दिनै मानो थाखाय बर' हारिनि गेजेराव मोननै दोलो जानो गोनां जादों बेफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव स्पष्ट मोनथिलाया बेबायदिखौ माखासे दैदेनगिरिफ्रा स्पष्ट बुंना होबा मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेफोरबायदिखौ दैदेनगिरिफ्रा जुदि स्पष्ट क्लियारै जुदि बुंनानै होयोब्ला सिदा पलिटिक्सआथ' प्रमदआ खनसे बुंदों प्रमद बर'आ माने पलिटिक्सआव थगायनोबो गोनां जायो
थाखा फैसानि थाखाय माने बिजनेसमेन बेबायदि एक्चुअलि बे टाइपआव थाङा थांनाया कयेकथा बाथ्रायाखौ जों रायजो राजाखौ नंखाय खोथा बुंनानैसो बहुत बुस्थु आदाय खालामो नालाय जोंनि जायथ' इएम जागोन MCLA जागोन बिथांमोना ओंखायनो कयेकथा बुस्थुखौ सिदा सिदा बुंनायाबो मोजां ओमफ्राय माखासे नोंनि चेनेल नायगिरिफोरा माखासे कमेन्ट लिरना हरो दा आंथ' माने साननैसोआव नुबाय नों कमेन्ट फरायनो थाखाय नोंहा सम गैया ओरैबायदि नोंनाव फना माने 5 मिनिटबो नोंनि फनाव माने रेस्ट गैया दा नों माखासे कमेन्टखौ जुदि नों फल' खालामनो थाङोबा नोंहा माखासे रायजो राजाफोरजों सावरायनायनि माखासे फन रिसिभ खालामनायनि थाखाय नोंहा सम होनो हानाय नङा दा माखासे जों कमेन्टफ्राव नोंखौ जों नोंनि चेनेलाव नायोबा उननि समाव सोरबा BPF सोरबा UPPL जों थांगोन नामा होननानै नोंखौ कमेन्टआव प्रायभाग मानसिया सोंहरो दा बेनि सायाव नों रायजो राजानो मा बुङो आंनि चेनेलखौ जायफ्रा नायगिरि बिथांमोनाव जायफ्रा कमेन्ट हरो बिथांमोनाव आं मोनसे क्षमा बिखायो मानोना क्षमा बिनायनि जाहोनाबो बिनो नोंथांमोननि जाखिनि कमेन्ट हरनाय आं बेफोरखौ रिप्लाइ हरजोबनो हाया ओमफ्राय आं माखौ नायग्रोयो फार्स्ट अफ अल माने नायजोबो सानो गासिखौबो नायजोबो ओमफ्राय गोसो होनानै नायनाय जाया ओमफ्राय नायनाय लगे लगे आंनो कमेन्टखौ फरायनोब्ला गैयाब्लाबो 2-2.5 घन्टा बेखिनि टाइमखौ नांगौ जायो रिप्लाइ हरनांगौ बिनि माबायाखौ जाय हक आं बिथांमोनाव आंनि चेनेलखौ जायगिरि नायगिरि बिथांमोनाव आं क्षमा बियो बिनि थाखाय आरो ओमफ्राय मोनसेया माखौ माखासे नोंनि चेनेल नायगिरिफ्रा उननि समफ्राव इलेक्सन गेलेनाय माने BPF दोलोजोंसो थांगोन ना UPPL दोलोजों थांगोन थिग खोथाखौनो सोंदों आं दाबो बुंगोन नोंनि चेनेलावबो बुंगोन आंनि चेनेलावबो आं बेखौ बुंबाय थादों जेब्लासिम रन्जन दैमारिया उदां जाया आं रावबो राजखान्थि हान्जाजों आं थाङा खारन थाङिनि जाहोन दं आंखौ हारिनि खोथा बुंहोनो फोरोंदों 1 नाम्बाराव आं रन्जन दैमारि सारखौ बुंगोन खारन आं दिनै बिसोरनो गोबां बोसोर थादों आरो आफादाव हाबनानै बे हारिनि खोथाखौ बुंनो हानाया आरो पलिटिक्सनि बाथ्राखौ एसे बांद्राय नङा जों बारा ब्रेनि नङा गुबुनफोरबायदि शिक्षितबो नङा जोङो लेखा रोङि मानसि माने जों जाखिनि मेलेम दं बेजोंनो जोङो पलिटिक्सखौ माने सार गैयाब्ला आरो रन्जन दैमारि सार जेब्लासिम उदां जाया अब्लासिम आं गुबुन हान्जाजों ना BPF ना UPPL ना BJP ना कंग्रेस आं थांनो हाया आरो आं थाङा जेब्ला रन्जन सारा उदां जागोन अब्लासो रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनो हागोन अफिसारा बुंदों बर'फोरनि गेजेराव मोननै दोलोखौ लालायनानै सोरबा UPPL सोरबा BPF खौ गावजों गाव सोंखारिलायनानै माखासे सोरबाया UPPL नि न'आव दाथां सोरबा BPF नि न'आव दाथां बेबायदिखौ जालायनाङा बेबायदिखौ गावनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजानिसिम मेसेजखौ होदों आरो उननि समाव आं फंसे बाथ्रा सोंबावो जेब्ला गबिन्दआ गावनि सायाव माखासे खोथा बुङोब्ला दुखु मोनो नाथाय जों जेब्ला बै गुबुन जेनेबा सोरबा बांलादेशआव सोरबा भुटानाव सोरबा म्यानमाराव माखासे NDPनि बार्थडे समाव माखासे खोथा बाथ्रा दान्थेलायनाय हरखाब माखासे बाथ्रा बुंलायनाय बेबायदि माखासे जोंनि गेजेराव प्राइस होलायोमोन जेब्ला बेबायदिखौ खोथा बाथ्रा दान्थेलायनाय जुदि थालायाबा माखासे खामानि मावलांनायाव समस्याया माने गाज्रि जायो दा गावनि सायाव मालाबा सोरबा सिनियरानो जा सोरबा जुनियरानो जा सोरबाया गावनि सायाव माबा मोनसे खोथा दान्थेयोबा दाबो सनमान होयो बिथांखौ आं बिथांनि माखासे बाथ्राखौ बुङोब्ला बिथाङा लाजिमोनगोन आं बुङा आवगोलफोर बुंबायबो नाथाय दा बिथाङा पलिटिक्सआव हाबनाय लगे लगे बुंजानो गोनां जादों मानो बे बुंजानो गोनां जादों बिथाङा पलिटिक्सखौ गोरोंब्लाबो रोङि बायदि जादों मिडियाफ्रा जुदि बिनि खाथियाव माइक्र'फनखौ होयो माइक्र'फन बा केमेराखौ जाननानै होयो अब्लानो मा बुंगोन मा मागोन गावखौनो थाल गैयि बिदि जायो केमेराखौ गियो ना मिडियाफोरखौ गियो आं बेखौ बुजिनो हाया खिन्थु बिनि खोथा बुंनाय मानायफ्रा माखासेफ्रा एखेबारे माबा जायो आरोखि बावहाय जों बेफोरबायदि खोथा बुङोब्ला एज ए एक्स NDFB हिसाबै जों बिनि दैदेननायावनो जों फैनाय बिनि आफाद सालायनायावनो जों फैनाय जों लाजि मोनो दा उपाय गैया जों बे खोथाखौ बेखौ जों बुंनो गोनां बा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बेखौ जों सोंखारिनो गोनां बाध्यता जायो होननानै आं सानो आरो एक्चुअलि बेखौ जुदि गबिन्द बसुमतारी आंनि आन्दारावनो थाना फैनाय मानसिया आंखौ एफाराब लेथ्रा बुंगोन आंखौ बेफोरबायदि खोथा बुंगोन बे नङा एक्चुअलि नोंखौ आं दिनै बुंगोन
नों एक्सुवेलि रोंदों बा आंखौ मोनसे लामा बा माबा मोनसे खोन्थादों बेखौसो साननांगोन जोंनि दैदेनगिरिफ्रा सोरबा UPPLआनो जा सोरबा BPFआनो जा नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा नों जुदि गाज्रि लाइनाव थांदोंबा नोंनो स्रोद माबा मोनसे हरखुमानानै नोंखौ बै मोनसे लाइनाव खोख्लैहैनो नागिरो खिन्थु नोंथ' बुजिनाय नङाना बेखौ आंखौ बे लाइनाव थांथोंबा नोंथ' मोनदों नालाय मोनदों लादों मारिदों खिन्थु नों बबे हाखराव थांदों नोंखौ बोखांनो नाजाया खिन्थु नोंखौ जों बोखांनांगोन ना दा अधिकारखौ थानांगौना थानाङा थानांगौ बे थानांगौ खारन दिनैहाय गबिन्दआथ' दिनै पलिटिक्सआव हाबबाय नालाय जोंहा बुंनो हानाय राइट्सआ दं एज ए माबा इन्डियान सिटिजेनशिप हिसाबै भारतीय नागरिक हिसाबै गासैबो जोंनि एक्स NDP गथ'फोरा सोद्रोमाफोरा आं नों खावलायगोन नोंथांनि चेनेलनि गेजेरजों एक्स NDPनि जेसेबां गथ'फोर दं केडारफोर दं बिथांमोना गबिन्दनाव सों नोंथांमोना मा सोंनो गोसो सों खारन बेयो पलिटिसियान पलिटिक्सआव हाबबाय नालाय जों पलिटिसियान होनांगौ सोंनाया जोंनि दायित्व आरो मोनथिना लानायाबो जोंनि थाखाय दायित्व होननानै आं बुंगोन आरो दा जोबथारनायाव आं फंसेल' बाथ्रा बुङो फ्राय बाहागोआव गामि ओनसोलनि जायफोर NDPनि सापर्टारफ्रा सेकेन्ड माने रन्जन सार बा डिआर नाब्ला सेकेन्ड माने अफ्रि दैमारिखौ बुङो फ्राय बाहागा गामिनि रायजो राजाफ्रा सोरबा दैदेनगिरिफोरखौ बर'फोरनि माखासे हमायसाफोरखौ बुंनो हानाय सोरबा प्रमद बर'आनो जा सोरबा गबिन्दआनो जा जिखुनु जाया बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ आसि थुनानै सोमखारिनानै बुंनो हानाय सासे सेकेन्ड रन्जन होननानै बुङो नोंखौ फ्राय बाहागा दा बिनि उनाव नोङो दाथ' बर'नि गेजेराव मोननै दोलोखौ BPF हान्जाखौबो फ्राय बाहागा रायजो राजाफ्रा गाज्रि मोनो UPPLखौबो गाज्रि मोनो बुङोबा आंनि महर आंनि साननाय माबा नङा मा होननानै बुङो रन्जन सार नाब्ला बायदि नङा आं दिनै जाखिनि खोथा बुंनो रोंदों ना बे रन्जन दैमारि सारनि दैदेननायाव आरो जोंखौ बे रन्जन दैमारि सारा बेखिनि बाथ्रा बुंनायाव बेसेबां खोथा बुंनांदों बियो जोंखौ जों दिनैहाय आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आं दिनै जेबो क्वालिटि गैया क्वालिटि गैयै मानसिखौ रन्जन दैमारिया माने माबायदिहाय जोंखौ हारिनि खोथाखौ बुंनो हानायनि खोथा सोनानै दोनदों आं बेखौसो बुंगोन आरोखि खारन आं दिनै रन्जन दैमारि बायदि लेखा गोरों बा साननो हानाय गोहो गैया आरो नैबे नोंथाङा जे बुंदोंमोन पलिटिसियान बा दैदेनगिरिफोरखौ बुंनो हानायनि सासे नोंबो लिडार होननानै बुंदों नाथाय बे नङा नाथाय बेफोरखौ आं सोरबा सासेनि थाखाय पाब्लिकआ बुङाखै माने लिडार होनना बुङाखै आच्छा माने बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि भुलखौ बुंनो हानाय रायजो राजानि जानानै बुंनो हानाय सासे डिआर नाब्ला बायदि गोसो गिदिर बा हारिनि थाखाय गावखौ देरसिन हारिनिफ्राय देरसिन जेबो गैया होननानै हारिनि थाखाय नाजासोमग्रा सासे नोंखौ डिआर नाब्ला बायदि सेकेन्ड डिआर नाब्ला होननानै बुङो आरो बेखौनोथ' होनगासिनो दं दा बियो रन्जन दैमारि सारानो जोंखौ फोरोंदों जोंनिख्रुइथ' देरसिन आंनिख्रुइथ' माने देरसिन जाथिखौनो होनांगोन गावबा गाव बर' हारिखौ गावबा गाव रावखौ गावबा गावनि ड्रेस कालचार बेफोरखौ जोङो देदगा गोरा खालामनांगोन जाय हारिया आंल' नङा अनलि बर'ल' नङा गुबुन हारियाबो दिनै हारसाफ्रा गावनि सोदोब हारि बुंनाय गासिखौबो ओरैबायदि गोरा खालामना लायो जोंबो जोंनि रावखौ ओरैबायदि गोरा खालामनांगोन जोंनि रावखौ लानानै जोंनि जाखिनि डेभेलपमेन्ट जोंनि जाखिनि जोंखौ हारसाफ्रा ओरैबायदि गादबना दोनदोंथ' बिनि थाखायसो आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों दिनै जाखिनि फोरोंदों लिडारफोरखौ बुंनो हानाय खालामदों होनबा रन्जन दैमारि सारसो खालामदों होननानै आं बुंगोन आरो बेखौबो रायजोफोरनाव आं खमायबिनायनि जाहोना जाहैबाय आं रन्जन दैमारि बायदि साननो हाया गोहो गैया आरो रन्जन दैमारि सारनि साननाय आंनिख्रुइ बहुद गोजौआव ओरैबायदि गोजौआव आं सार रन्जन दैमारिल' नङा बिसोरनि न'खरनि फेमिलि बिसोरो सारनि फेमिलि आरो सारनि बिमा बिफा माने हाजार टाइम आं खुलुमदों आरो जोंखौ दे मोनसे जों बर' जाथिखौ दे ओरैबायदि सांग्रां खालामदों बेखौ आं सेलुटजों लोगोसे हाजार टाइम खुलुमगोन आरोखि आं बेखिनि दिनै आंनि चेनेलाव अफिसारा बेबायदि टाइम होनायनि थाखाय आं गोजोननाय थाबाय जोबथारनायाव आं फंसे बुङो माने गावनि खुगानिफ्राय आं माखासे खोथाखौ सोंनानै लादों आं प्रमद बर'आ माखासे खोथा बुंनायाव अफ्रि सारखौ गाज्रि मोनो दिपेन बर'आ गाज्रि मोनो नाथाय अफ्रि सारा फंसे बाथ्रा बुंदों आंजों जुदि रायजोनि खोथा रायजोनि माखासे जौगानांगौ एनडिपिनि माखासे केसफोरनि एनडिपिनि माखासे खामानि मावफुंनांगौआव
माखासे खोथा बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंब्ला अपेन केमेरायाव प्रमद बर'आ अख्रि दैमारिखौ टेबोलाव बुजायनो थाखाय अपेन केमेरायाव बुजायजागोन होनना बुंदों। नांगौबा बे गाव हारिनि बा एक्स-एन-डि-पिफोरनि माखासे खोथा बुंलांनायाव गोरोन्थिफोर जादोंब्ला अपेन केमेरायाव दिपेन बर'जों बुजायजागोन। खिन्थु बुजायजाबाबो जेरावखि जाया लेंहरबा थांगोन होननानै बुंदों। सोरबा प्रमदआनो लेंहर, सोरबा दिपेन बर'आनो लेंहर, अपेन केमेरायाव मा गोरोन्थि बुंलांदों बेफोरबायदि खोथाखौ बुजायजागोन होननानै बुंदों। नाथाय अबेबा आबसु अफिसाव, अबेबा इउपिपिएल अफिसाव सोरै माने अबेबा रावबो नुयै जायगायाव बियो गोरोन्थिनि सायाव बुजायजानाय नङा होनना बुंदों। अपेन केमेरायावसो बुजायजागोन होनना बुंदों। बिनि थाखायनो बयबो उननि समाव माबा मोनसे गोरोन्थिनि सायाव लेंहरोबा थांनो थाखाय राजि। सोरबा दिपेन बर'आनो लेंहर, सोरबा प्रमद बर'आनो लेंहर, बे समाव थांनो थाखाय जेसेबां एक्स-एन-डि-पिफोरनि केसनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनांगौफोरनि खोथा बुंनायाव बेबायदि माखासे गोरोन्थि नुदोंब्ला गोरोन्थिनि सायाव मा गोरोन्थि जादों बेफोरखौ बुजायहरजानो थाखाय बा गोरोन्थिखौ आसि थुनानै देखायनो थाखाय बे अपेन केमेरायाव राजि दं होननानै बुंदों। जोंनि सावरायलायनायाव गोरोन्थिफोर जादोंब्ला बर' समाजनि गेजेराव आंनि चेनेलनि नायगिरि आरो अख्रि दैमारिनि चेनेलनि नायगिरिफोर बर' समाजनि गेजेराव गोरोन्थिनि सायाव जों सानैजों माखासे सावरायलायनायाव गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। बयनिसिमबो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। साराथ' बुंनांगौ जेबो गैला। आं मोनसेल' खावलायगोन बेखौनोल' नोंथाङा जिखिनि बाथ्राखौ दहाय बुंलांदों आंबो आंनि खुगाजोंनो बुंगोन। जुदि दिपेन बर', प्रमद बर' बिथांमोना जुदि आंनि बुंनायाव जुदि गाज्रि मोनोब्ला दा बे बिसोरनि खोथा। आरो आंनि बुंनाया जुदि बहाबा बबेबा मोनसेया जुदि गाज्रि जाथारदोंबा बावहाय बुजायजानोब्ला आं थांगोन। खिन्थु केमेरा अपेन केमेरा मिडिया थानांगोन, गासैबो टटेल आं लाजोबगोन। अब्लासो बिनि गेजेरावसो। आरो बेबो अफिसाव नङा, एबसु अफिस नङा, इउपिपिएल अफिस नङा, रायजोनि गेजेरावसो। आं क्षमा बिगोन रायजो राजानाव, आं दाय मावदोंबा क्षमा बिगोन रायजोनि गेजेराव। मानो जों दिनैनि जोंनि एनडिपिनि सोद्रोमाफोरनि गोबां कुइसन दं आंहा सोंनांगौ। आंनि कुइसनखौ आं बुंगोन, 101टा कुइसनखौ आं सोंगोन, 101टा फिननायखौ बिसोर आंनो होनांगोन। गोरोन्थिफोर मावहरदोंबा माने रायजोफ्राबो मोनथिनाय आरो बे सिदा रायजो राजाफ्रा खोनाखाबाय, गावनि खुगाजोंनो गाव फोरमायबाय। आरो एसे बुंबावगोन नामा बे खोथाखौ? दा बेखिनि बाथ्रा बिनि सायाव दिपेन बर'खौ आं दाबो बुंहरबावगोन। आं बिनि ब्लेसिंखौ लानो लुबैबाय। माला होयो बियो ब्लेसिंखौ? जिहेथु आंनिल' नङा, गोबां जोंनि ससियेल मिडियायाव जायफ्रा ओंखारो बेयाव समाव बुंदों जायफ्रा जे ससियेल मिडिया सालायो बिथांमोना खामायो बा इनकाम खालामो, आं बिथांमोनखौ ब्लेसिं होगोन होनना बुङो। आं बिनि ब्लेसिंखौ नेनानै दङ। दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट, आफादगिरि बिथांखौ आबसुनि गासैबो सोद्रोमाखौ होनाखै, सिंगेल एबसु माबा दिपेन बर', आं बेखौ बुंदों। आं बिनि ब्लेसिंखौ नेगासिनो दङ। आरो माला होगोन बे ब्लेसिंखौ? दैदेनगिरि होननानै बुंनो थाङोब्ला आबसुनि जेसेबां केडारफोर दं बिथांमोनानो बेखौ दिपेन बर'आनो सालायनो हागोन होननानै बुंदों। नाथाय बेखौ आङो जा नुदों अनलि 2-3 बोसोरसोनि थाखाय बे आबसुनि प्रेसिडेन्ट बिबानखौ लादोंमोन। बिनि जा एंगेल दा 26आव माने बिनि माबाखौ इन्टारेस्टखौ नाहरनानै आरो बे आं बाथ्राखौ बुंलांनो 2000 सिदायै बुंनो थाङोब्ला इलेक्सन गेलेगोन दिपेन बर'आ, सिदा बाथ्रा बियो। माने खोनानायावथ' बिखौ माने स्कुलनिफ्रायबो एसे माबा माबि रिजेन होहां बे बाथ्राखौ खोनादों। रिजेन होनाय माने मा मत्लबा मा 2024आव इलेक्सन गेलेखाथारगोन नङा? प्रमद बर'आ साननैसो बिसिबां गिदिर गिदिर लेक्सार मारिदोंमोन नङा? बे फुराना बेफोर एकदम बै माबानि पुर्बपुरुखनि जेला बियो आन्दलन खालामदों अब्लानि समाव गोबां बाथ्रा बुंदों, माने बुंबाबो बुंस'नो हाया। बेफोरखौ नायोब्ला होनबा दिनैहाय गिबि आबसुनि बै समनि प्रेसिडेन्ट बेफोरनो जुदि बै लाइनाव थांखानायबा होनबा दिपेन बर'आ थाङिनि मा लाइन दङ? बे थांखागोन निस्सय। खारन आं बुंखाबाय मालाबानो आबसुनि साबिया प्रमद बर'नावसो थायो। प्रमद बर'आ साबिखौ हरब्लासो दिपेन बर'आ खेंनो हायो। बेफोरबायदि आरो दा सासे मालाबा दिपेन बर'आ जेरैबायदि सोरबा गावनि सायाव माखासे खोथा बुङोब्ला बा समाजनि जानानै बुङोब्ला बियो रागा जोंखाङो। दिनै बै समाव जुदि बर'नि सासे आन्दलनकारिबा पुलिसजों मालाबा बे लकआव 1 घन्टा थाफेरनाय रेकर्ड दं बा लावथि फंसे बुजानाय रेकर्ड दं, बर'नि सोमावसारनोबा बर' फरायसा आफादनि माखासे सोमावसारनाय सासे दैदेनगिरि जानोब्ला बियो मालाबा सरकारजों गाज्रि मोनजानायबो जानांगोन।
ना जानाङा बेखौ फंसेबाबो बुंनो हागोन नामा सारा? हारिनि खामानि मावोब्ला नोंनाव जोबनो गैयै केस थागोन, जोबनो गैयै दुखु फैगोन, जोबनो गैयै जोबथा जाय मानसिया दावहा नांग्रा सिलाय हमनानै नांग्रा बिसोरनियाव जोबनो गैयै दुखु फैगोन, जोबनो गैयै मेगन मोदैया नोंनि मेगन मोदै रानलांजोबनो हागौ, फैबाय थागोन। बेफोरनि गेजेरजों सौसिलांनांगोन। आरो जाय मानसिनाव दिनैहाय दिनै दिपेन बर'नाव मोनबेसे केस दङ? 0 जानानै दं। 0 बियो ओमफ्राय दिनैहाय आर्मिफोरजों बेसेबां होसो जादों पुलिसजों? जानो हागौ बै समावहाय जेब्ला बियो पिटिसि आबसु आन्दलन सम, बे समावथ' बे पिटिसि आबसु समाव बियो बिमाजों माने खिथु दखानाव थांफेरासै आं बियो। खोथायाथ' बेनि बैसो आरो बेफोरबायदि जाहैगोन। जाय हक बिथांनियाव केस मोनसेबो गैया, बा आंनि नुनायाव आंनि मोनथिनायाव। खिन्थु बेखौ केसनि सोमोन्दै सोंनोब्ला सासे बिनियावहाय हाबबावनांगोन आं, अब्लाना बेफोर बुस्थुखौबो मोनथिगोन आरो। आं सानो जुदि केसजोंथ' खोथा गैया नांनाया, बा दावहा बा बिदि हारिनि थाखाय नांनायाव नोंनाव माबा मोनसे जागोन, इफेक्ट जागोन आरोखि नोंनि न'आवहाय। खिन्थु थेवबो दुरबल जानो नाङा आरोखि। दाद गोसोनो जि खोथा बुंदों, जि खोथा रायजोनि खोथा होनाय। दा रायजोफ्रा बुंदों मालाबा समाव जुदि सोमावसारनायनि माखासे डिसिसनाव जेब्ला पारमिसन लायो, बे समाव मालाबा सरकारा पारमिसन होआ। दा सरकारनि पारमिसन बायदि थाङोब्ला बर'फोरनि सोमावसारनाया बेबायदि माखासे बे बाथ्राखौ आं माने एसे ओरैबायदि स्टाडि खालामो, आंनि थौले मेलेमजों साननायसो दे। दा हमनानै ला आङो गाबोननो धरना होगोन बा राजा लामा गाथेगोन, आं 24 घन्टा गाथेगोन। आं थांनाय लगे लगे एसपिनाव आं पारमिसन लाहैखानांगोन। एसपिनाव पारमिसन लानाय लगे लगेनो बिसोरनो डाइरेक्ट पलिटिसियाननो हरग्रोगोन। अब्लाना बै पलिटिसियानफोरा बुंहरगोन जे होनो नाङा, हायोब्ला 1 घन्टा बा आधा घन्टाल' हो, जाहाथे बिनि साननायफ्रा साक्सेस जाहैया। बेफोरबायदि होननानै आं सानो। दा गासिबो स्पस्ट खोथाखौ एसेबाबो बुजिलांबाय रायजो राजाफ्रा जोंनि सावरायनायाव। आरो दिपेन बर'आ सासे बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि। दिनै फंसेबो सोरबा इउटुबारजों जुदि बुंजानोनो हायाबा जों बेखौ बोरै दैदेनगिरि होननानै जों गनायनो हानो? मालाबा समाव दैदेनगिरिया सोरजोंबा आसि थुजानानै, सोरबाया जुमुदै गारजानानै, सोरबाया नंथारै खोथाखौबो बुंजानानै बखिजानो गोनां जायो। अब्लासो बे सासे दैदेनगिरि होननानै जों दावदै बायदि अनजानायखौसो गाव लुगैयो। दा जों सानैनि माखासे बुंनाया बारा गोलाव बुङोबा माने खोनासंनोबो बारा मोजां मोना रायजो राजाफ्रा। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।